दादगारि, देवस्रि, ओरै सान्थिपुर, खुंग्रिं आरो थाइखाझरा बे ओनसोलनि मानसिफ्रा गोरिब मानसिफोर आरो खाथियाव कलेज गैया। ओंखायनो दादगारिनिफ्राय बिसोरो थांनानै फरायहैनांगौ जायो बेंटलाव आरो काजलगावआव, आरो लजिं थानो थाखाय जायगा गैया। बेनिखायनो रायजो राजाफ्रा जाहा मानाव गेदेर हाग्रामा महिलारि बिथांनिसिम मोनसे खावलायनाय हरदोंमोन कि जोंनि फरायसाफोरनि थाखाय बास हरनो हायोब्ला जोबोद मोजां जागौ होननाय खावलायदोंमोन। आरो बे खावलायनाय लेखाया माबाया जाहा मानाव गेदेर हाग्रामा महिलारिया गंनै बास दादगारियाव बायनानै हरदों आरो बे गंनै बासखौनो दिनै जोङो बेखेवनानै होदों। गाबोननिफ्राय बे बासआ सालायजेननाय जागोन। दादगारिनिफ्राय रानिखाथा, रानिखाथानिफ्राय काजलगाव UN Brahma कलेजसिम बे बासआ थांगोन गंसे, आरो गंसेया दादगारिनिफ्राय बेंटल, बेंटल कलेजनिफ्राय आरोबाव काजलगाव UN Brahma माबासिम कलेजसिम थांगोन। बे गंनै बासखौ दिनै बेखेवबाय। भारा हिसाबै जोङो 50%, साथ्र' साथ्रिनिफ्राय 50%ल' लागोन आरो बेजोंनो बे बास गंनै सालायनायखौ मेनेज खालामनाय जागोन। बेनिफ्राय जिरायनाय समावहाय सोरबा जुदि रायजो राजाफ्राबो गाखोफायोब्ला अब्ला जि समसिम फरायसाफोर दङ बे समसिम सिट थोआखैब्ला रायजो राजाफ्रा सिटखौ फरायसाफोरनो जिरायनो सुबिदा होनांगौ प्रथमाव, आरो हिन्जावसाफोरनि थाखाय आगसिथिं, हौवासाफोरनि थाखाय आगदाथिं सिट होनाय जागोन। बेखौनो जों सावरायनाय। लोगोसे सार, बे ओनसोलाव हस्पिटाल कलेजनिबो गोनांथि दङ। नोंथांमोननि सरखारनिफ्राय खुलिनायनि माबा मोनसे सिन्था धारा सानदों नामा? फैगौ 16 थारिखआव सान्तिपुराव 30 बेडेड हस्पिटाल बेनि फाउन्डेसन खालामनाय जागोन। मानाव गेदेर EM health देरहासात बसुमतारिया गावनो फैनानै बे फाउन्डेसनखौ खालामनायनि खोथा जानानै दं। रायजो राजाफ्रा जोबोद खुसि जादों आरो फैगौ 16 थारिखआव बयबो रायजो राजाफ्रा ज' ज' ओंखारनानै बे हाबाफारियाव बाहागो लागोन। दादगारि हिसाबै बेवहाय भुटानाव जेरैबायदि माइन्डफुल सिटि डेभेलप खालामनो नागिरदों, बेजों सम्पर्क लाखिनानै बे ओनसोलाव बर्डार एरियायाव बोरै टुरिजिम डेभेलप खालामनो हागोन आरो हेल्थ सेक्टराव बोरैहाय साबसिन बारायनो हागोन, ओनसोलनि गथ' गथायफोरखौ बोरैहाय बांसिन मोजां सिक्खा होनो हागोन, बेनि बेबस्थाखौ लानाय जागोन।